खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय गोदान भिडिअनि गेजेरजों दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै आं दिनै नोंथांमोननो गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान नैबे गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना नायदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारनायफ्रा नोंथांमोननि मबाइलाव बयनिफ्रायबो सिगां नटिफिकेसन थांगोरो आरो नोंथाङा नुगोरो बिनि थाखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन अब्ला आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो इउन' एसबिआइखौ माबायदि खुलियो आरो लोगोसे इउन' एसबिआइआ जोंना मानो गेवा सोरनाबा बेफोरबायदि प्रब्लेम जाबाय जानो हागौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांगोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला आङो दा इउन' एसबिआइखौ अपेन खालामगोन नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नायबानो जाबाय बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय बे इउन' एसबिआइआ जोंना बेंकजों रिलेटेड एसबिआइजों बिनि थाखायनो जोङो गोबां मानसिफ्रानो बे इउन' एसबिआइखौ खुलिनानै लानो हायो मबाइल रेजिस्टार नाम्बाराव बेयाव अटिपि नाम्बार फैनांगौ दै बिनिफ्राय सोरनाबा फैयो सोरनाबा फैया मानि थाखाय फैया आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन अब्ला आंना दा खारगासिनो दं अटिपि नाम्बार फैयाखै बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय नायबानो जाबाय मोजाङै नोंथांनावबो इउन' एसबिआइ खुलिनाय समाव नोंथांनि इउन' एसबिआइआ गेवाखैब्ला बेफोरबायदि नोंथांनावबो नटिफिकेसन फैदोंब्ला बेफोरबायदि नाम्बार ओंखारदोंब्ला नोंथाङा ब्रान्चआव थांनो नांगोन बेयाव लिरनानै होखादों भिजिट इउआर नियारेस्ट ब्रान्च नोंथाङा ब्रान्चआव थांनानै बानायहैनांगोन बेंक ब्रान्चआव थांनांगोन दै नोंथांनि स्टेट बेंक गिदिर ब्रान्चआव थांनानै बानायहैनांगोन बिनिफ्राय बियो मानि थाखाय बेफोरबायदि गेवदों आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो सिएसपि दखान फिसा बेंक थायोना बेफोर बेंकआव जोङो एकाउन्टखौ खुलियोब्ला जोंना बे इउन' एसबिआइ एबा जोंना अपेन जानाय नङा जायफ्रा दखान फिसाफ्राव खुलियो नोंथांमोना बेंक एकाउन्ट खुलियो नोंथांमोना बेफोरबायदि पेज ओंखारगोन बिनिफ्राय जायफ्रा ब्रान्चआव थांनानै खुलियो नोंथांमोननिया अपेन जागोन दै इउन' एसबिआइ एबा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जायफ्रा दखान फिसाफ्राव बेंक एकाउन्ट खुलिदों नोंथांमोना गेवनाय नङा बेफोरबायदि ओंखारगोन नोंथांमोना ब्रान्चआव थांनानै भिजिट खालामहैनांगोन अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ आरो गोबाङानो साननो हागौ इउजार आइडि बानायनो हाया पासवर्डफ्रा जोंना बानायनो हाया होननानै नोंथांमोना बे इउन' एसबिआइ बे एपआव बानायनो हायाखैब्ला आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव सिम्पोल जायो दै बेयाव नोंथांमोना खालामबानो जाबाय नोंथांमोना क्रम ब्राउजाराव थांबानो जाबाय नोंथांमोना क्रम ब्राउजाराव सार्च खालामबानो जाबाय एसबिआइ होननानै सार्च खालामबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन बेयाव नायबानो जाबाय स्टेट बेंक अफ इन्डिया बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला नायबानो जाबाय बेयाव दङ पार्सनेल बेंकिं बेयाव नोंथांमोना खुलिबानो जाबाय दै बेयाव खुलिबा साबसिन जायो जोङो इउजार आइडिफोरखौबो मोजाङै क्लियार बानायनो हायो बिनिफ्राय जोङो बेयाव खुलिखांनानै इउजार आइडिफ्रा जाबाथाय जोङो बै इउन' एसबिआइ एपआव थांनानै नोंथांमोना अपेन खालामहैबानो जाबाय इजिलि जायो नोंथांमोना बेयाव लगइन खालामबानो जाबाय थाब जायो नोंथांमोना फारसेनिफ्राय बानायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना नैयाव नुखादों गाहायाव निउ इउजार रेजिस्टार हियार एक्टिभेट बेयाव नोंथांमोना थुबानो जाबाय जायफ्रा गोदान नोंथांमोना पासवर्ड बानायनो बिनिफ्राय नोंसोरो एप्सआव बानायबा सोरनाबा जाया दै बिनिफ्राय नोंथांमोना क्रम ब्राउजाराव फैनानै बेफोरबायदि सार्च खालामनानै बानायबानो जाबाय जायफ्रा इउन' एसबिआइ एपखौ खुलिनो सानदों नोंथांमोना बेफोरबायदि ओंखारदोंब्ला नोंथांमोना ब्रान्चआव थांनानै भिजिट खालामनांगोन जायफ्रा सिएसपिआव नोंथांमोना दखान फिसायाव बेंकआव नोंथांमोना बेंक एकाउन्ट खुलिदों नोंथांमोना बेफोरबायदि फैखागोन दै नोंथांमोना इउन' एसबिआइखौ खुलिनो हानाय नङा नोंथांमोना ब्रान्चआव थांबासो खुलिनो हागोन ब्रान्चआव भिजिट खालामहैनांगोन अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो क्लियार खालामनानै होननानै दिनै आं नोंथांमोननो बेखौनो भिडिअ लानानै फैबाय आरो आं बेयावनो बुंनो सानो जोबथायाव जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं माखासे मानसिफोरखौ बुंनो सानो बेयावनो आं बुंखानो सानो दाख्लै वाट्सएप ग्रुप मोनसे होदोंमोन आं बेयाव साफा सानै मानसिफ्रा जइन जादोंमोन बिनिफ्राय आंखौ साफा सानै मानसिफ्रा आंखौ पार्सनेल वाट्सएप खालामदों बिसोरो मेसेज हरदों आंखौ बुंहरदों आंनो बेफोरबायदि एप्लाइ खालामनानै हर आंनो बेफोरबायदि चेक खालामनानै हर आंनो बेफोरबायदि लिंक खालामनानै हर बेफोरबायदि आंनो मेसेज खालामदों नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरावनो बुंनो सानो आंनो बेफोरबायदि नोंथांमोना SMS खालामहरनाङा आरो नोंथांमोना आधार कार्ड बायदिसिना भटार कार्डबो बेफोरबायदि वाट्सएपआव हरनाङा बेंक एकाउन्टफोरखौबो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरावनो बुंनानै होखायो मानो होनोब्ला आं नोंथांमोननो एप्लाइ खालामनानै हरनो आङो हानाय नङा आरो नोंथांमोननो बायदिसिना नोंथांमोना चेक खालामनानै हरनो खोन्थायो आं बेफोरखौबो चेक खालामनानै हरनो हानाय नङा
मानो होनोब्ला आं भिडिअनि गेजेरावनो लाबोखायो। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय, भिडिअआवनो मोनगोन। आरो नोंथांमोना नोंथांनि नांगौ बायदि भिडिअआ फैयाखैबा नेबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय भिडिअनि कमेन्टआव। आं भिडिअखौनो बानायनो सम मोनखाया आरो नोंथांनो बेफोरबायदिनो एप्लाइ बायदिसिना खालामनानै हरनोब्ला आंना टाइमानो थोखाया। जोङो माबा मोनसे एप्लाइ खालामनो गोनांबा गोबां टाइम थाङो दै। जोङो ड्राइभिं लाइसेन्सआनो जा, भटार कार्डआनो जा, जोङो जिखुनु जों एप्लाइ खालामनो गोनांबा जोंना गोबां टाइम थाङो। बिनिफ्राय जोङो टाइम होनो हानांगौ। आं मानो एप्लाइनि भिडिअ लाबोआखै होननानै बुङोब्ला नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखागौ। आङो एप्लाइनि भिडिअखौ लाबोगौमोन, बिनिफ्राय आंना दा बेयाव टाइम थोआ। जेब्ला आं टाइम थोगोन अब्ला आं नोंथांमोननो एप्लाइनि भिडिअखौ लाबोगोन। जोंनो एप्लाइ खालामनो गोनांबा जोंना फट'खौनो जोङो बबेखौबा 2 MB 3 MB खालामनांगौ आरो गोबां प्रुफ थानांगौ, जगार थाजोबनांगौ, अब्लासो जायो। बिनि थाखायनो आं खालामनो हायाखै। आं लाबोगोन लासैनो, नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेराव मोनगोन। आं जेब्ला एप्लाइनि भिडिअ लाबोयो नोंथांमोना फारसेनिफ्राय रेगुलार एप्लाइनि भिडिअल' मोनलांबाय थागोन। आं दा बेफोरबायदिनो नोंथांमोननो माखासे मिथियैफोरखौ इनफरमेसन होनानै मिथिहोदों। नोंथांमोना बेफोरबायदिनो मिथिना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदान, नैबे गोदान आपडेट चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन, नोंथांमोना मोजां मोनोब्ला। थेंक इउ। अब्ला फुल भिडिअ नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअखौ